गिबियावनो आङो बयनिसिमबो देग्लाय बोसोरनि गोथार बाथौ साननि थाखाय सानाव आं बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दिनै बे गोथार सानाव जोंनि बाक्सा जिल्लानि नयाबस्थि बियाबा बे जे फैयै फैयै बिथांमोना नै रुफाथि मायथाइ मोनफैदों आरो बे रुफाथि मायथाइ मोनफैनायाव बिथांमोना नै दा बे फालिथायखौ रुफाथि मायथाइ फालिथायखौ खुंनो लादों आरो बिदिनो सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना खुंदोंमोन आरो दिनै जाबाय बे गेवलां मेल आरो बे गेवलां मेलाव आंबो सासे आलासि महरै बाहागो लानो मोननानै जोबोरै गोजोननाय मोनदों। दा जोङो बेखिनिखौ फोरमायनो हायो जे मोनसे समाव जों बर' समाजा धोरोमारि बिथिङाव जेसेबांखिनि जोंहा सांग्रांथि थानांगौमोन, धोरोमनि सोमोन्दै जिबायदि बुजिनाय थानांगौमोन, बेबायदि बुजिनाया जोंनिया गोसो गोरबोआव एसेबांखिनि जोंनि समाजनि सुबुंफोरनि गेजेराव जायगा मोनाखैमोन। जोङो मात्र इसोरखौ जोङो फुजिदोंमोन, फुजा खालामनानैल' ओरैनो जाब-जुबैनो जोङो एंगार हरदोंमोन। नाथाय खान्थिखौ फालिदोंब्लाबो बे धोरोमारि बिथिङाव बा धोरोमनिफ्राय जोंदि खायसे मिथिनांगौ दोङो, सोलोंनो गोनां दोङो, बे बिथिङाव जोंनि बर' सुबुङा एसेबांखिनि बेवहाय सहैयाखैमोन। बेनिफ्राय जि समनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसननाय जादों, बै समनिफ्राय जे फोसाबनायनि राहानि गेजेरजों बाथौ धोरोमखौ फोसाबनो लानानै धोरोमनि गेजेरावदि बा धोरोमनिफ्रायदि सुबुङा जिउ खुंलांनायनि, जिउ संसार दानायनि दि सोलोंथाइ मोननो हायो, बे बिथिंखौ दिनै बर'फोरा दांग्रोमनो मोनबाय। आरो बिदिनो जों नुनो मोनदों जे धोरोमनि सोमोन्दै मिथिनानै दिनै बर'फोरनि साननाय हनायफोरा गोबांखिनि साबखांबोनो हमदों आरो गोसोआ संस्कार जानानै, गोसोआ सोदांनानै दिनै जोंनि बाहायथि जिउफोरावबो बांसिन सोद्रोमनिख्रुइ सोद्रोमसिन जानायखौ जोङो मोननो हादों। बेखायनो जोंनि समाजावदि धोरोमा गोनांथार आरो बे धोरोमखौदि जोङो जोंनि बर'नि गेजेराव जोंनि गुबै धोरोम, बर'नि असे धोरोम, आरो बे असे धोरोमावदि जोङो सुबुंनो जिउ खुंनायनि, संसार जानायनि, दि गोजोननि, सुखु गोनांनि जियाव सान्थौ दोङो, बेयावदि आध्यात्मिक बिथिंनि खोन्था दोङो, बे माखासेखौ जों सुबुंफोरनि गेजेराव गायसननांगोन, सुबुंफोरनो मिथिहोनांगोन। आरो बिदिनो जोङो बर'फोरनि समाजखौ माने सोद्रोमनिफ्राय सोद्रोमसिन गोनां बर' सुबुंफोरनि साननाय हनायफोरखौ जोङो गुरैनिफ्राय गुरैसिन खालामनो जोङो नाजानांगोन। जोंनि गोसोनिफ्राय जायफोर जोंहा अगियान साननाय दोङोमोन, अनागारि साननाय दोङोमोन, जोंहा दुगानाय दोङैफोर खायसे गोसोखौ जोङो माने जिखिनि पार्थिब जिउनि थाखाय जोङो जायफोरखौ भग बादिखौल' जोङो खामालाबासिनो, भग बादियावल'सो जोङो समफोरखौ एंगारा लाबासिनो, रंजानाय बाजानायखौल'सो जोङो अकल गोसोआव नागिरा लाबासिनो, जिउआवदि जोंहा मावनो गोनां दोङो आरो जों जुदि जिउआव मोनजानो गोनां जायोब्ला, रंजानो गोनां जायोब्ला, जों देहानि मोनजानायानो जाथों, जों गोसोनि मोनजानाय गोनाङानो जाथों, बेखौ जुदि जोङो मोजाङै जुदि बेखौ जोङो रंजानो लुबैब्ला, जोंहादि बेवहाय आध्यात्मिक बिथिंनि गेजेरजों सुखु गोजोनखौदि मोननो हायोखौदि मोजाङैसो रंजालांनो हायो, बे खोथाखौ जोङो रायजो राजाफोरनो मिथिनो गोनां जोबोदखिनि गोनांथि दङ। आरो बेखिनिखौनो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा जों रायजोनि गेजेराव आवगायनानै बे खामानिखौ मावलांगासिनो दोङो। आरो बिदिनो थानसालिफोरखौ लुफुंनायनि गेजेरजों थानसालियाव मोनसे इसोर सिबिनायनि जि मोनसे थासारिखौ मोनो, गोहोमखौ मोनो, बे बिथिंखौबो जों गोसो होनानै थानसालि फसंनाय, गायसननाय बे हाबाफारिखौबो जोङो मावफुंनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायनायाव आवगायलांगासिनो दोङो। दुलाराय जोंनि बे नबस्थि बियाब आफाद दुलाराय बाथौ गौथुमा बे नबस्थि एरियायावनो गायसनजानाय मोनसे थानसालि। बे थानसालि गायसननायनिफ्रायनो दिनै 25 बोसोर जाबाय। अब्ला बे 25 बोसोर जानायनि थाखाय दिनै जोङो गोथार बाथौ सान फालिनायजों लोगोसे रुफाथि मायथाइ बेखौ जों फालिनाय जादों। जोबोद गाजा गोमजायै जों सानथामनि हाबाफारि लानानै फालिनाय जादों। बेयो जोंनिया 26 जानुवारिनिफ्राय जादों। 26, 27 आरो दिनै 28 बे जोबथा हाबाफारि। बे सानथामनि हाबाफारिजों बे फालिथाया सोलिबाय थादों। बेयाव जोंहा उन्दै उन्दै फरायसा बिथांमोनखौ लानानै माखासे रनसाय बादायलायनाय, सावगारि बोनाय बादायलायनाय बे मोनसे हाबाफारिखौ लाबोदों। आरो लोगोसे जोङो आरज मेथाइ बादायलायनाय बे हाबाफारिखौबो लाबोदों। आरो बेनि उनाव गोदान मेथाइ मोसानाय बे हाबाफारिखौबो लानानै जोङो सानथामा जोङो गिबि हाबाफारिखौ जोङो बिदिहै बारहोदों। बेनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै 27 जानुवारि खालाराव जोङो मोनसे सावराय मेल लादों।
माइनाव एबा आइजो बिथांमोननि आरो लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोननि मुङाव जोङो मोनसे सावरायमेल लादों बेयाव जोङो फुंखा सुबुं महरै हांख्रायना लाबोनानै बिथांमोनखौ जोङो माने बिबुंथि लाखिहोनो जों हादों नैथि सानखालि दिनै जोङो जोबथा हाबाफारियाव जोङो माने थानसालियाव गाजा गोमजायै आरज गाबनाय फुजा होनायनि अनगायैबो जोङो फुंनि समाव जोङो हारिमुआरि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ जों मावफुंनो हादों बेनि उनाव जोङो जोबथा दिनैनि समाव जोङो गेवलां मेल मोनसे खुंनानै जोङो रायजो राजाखौ जोङो मोनसे माननि माखासे आलासिफोर लिंबोना लाना फैनानै जोङो माने बिबुंथि लाखिहोदों रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो मोजां मोनसे बिबुंथिखौ लाखिनो हादों बेनिफ्राय जोंहा दिनैनि मोनसे जोबथा हाबाफारि मोनसे दंबावो बे मोनाबिलि समाव जोङो माने देंखोगिरि बिथां उषाराणि ब्रह्मखौ लिंना लाबोनानै माखासे जों हारिमुआरि माने दिन्थिफुंनाय बेखौबो जोङो मावफुंनो थांगासिनो दं। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'लजी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'लजी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा BM इन्स्टिटिउट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।